बिसमुरि ओनसोलनि साहा थानाय सरलपारा आरो उल्टापानि हाबलांग्रा दिग्लिपारायाव थानाय गेटनि फरेस्ट अफिसनि मावसुमाफोरा रायजो राजाफोरनिफ्राय नखरनि सम्पति बायना लाबोग्रा सुबुंफोरनिफ्राय रां लाखियो। रायजो राजाफोरनि अजद हुल्टुगाव डिभिजन रेन्जनि फरेस्ट हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा मोसौ बायना लाबोग्रा सुबुंफोरनि सायाव अयथासार गाज्रियै गाग्लोबदों। बिनि सायाव गोजोनस्रि गामिनि रायजो राजाफोरा दुखु फोरमायदों। कक्राझार जिल्लानि साहा थानाय भुटान सेराव संसार जानाय उल्टापानि ओनसोलनि सेराव थानाय गोजोनस्रि गामिनि थागिबि जयन्त बसुमतारी, इब्रिय मोसाहारी, बिनोद नार्जारी, पुर्ण नार्जारी, साजाला नार्जारी, हायना मोसाहारी, रिमाला मोसाहारी, अर्जुन इसवारी बिथांमोननि सायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गाज्रिथारै हामला खालामनाय जाथायखौ लानानै आखिगुदि गामिनि रायजो राजाफ्रा दुखु फोरमायदों। लोगोसे दायनिगिरिखौबो थाबैनो हमनांगौ होननानै फोरमायदों। थांनाय 15 तारिखआव जेनिखि जाथाय जानानै थांनाय जोंनि गामिनिनो मानगोनां आदा पुर्ण नार्जारी आरो बेजों लोगोसे बिनि मिसेस सुजुला नार्जारी आरो बेजों लोगोसे जोंनि गामिनिनो अर्जुन इस्लारी दा बिथांमोनखौहाय दाखालि 15 तारिखआवहाय जेनिखि राङापारा गामिनिफ्राय गावसिनि पुराना राङापारा बिनिफ्राय सारेन्डारनि रां मोननायजों बे रांखौहाय मोसौ बायनानै लाबोदोंमोन गावनि हा हु आबाद मावना जानो होननानै। दा बिनिफ्राय गोजान लामा दङ, हान्थिनानै फैनाय समावहाय बेवहाय 8 नम्बर खुथियावहाय गावसोरो मेंनायजों लोगोसे ओंखाम उखैनायजों लोगोसे बिसोरो बेवहाय हर थानो होननानै थादोंमोन। दा बेवहाय सिनाय मोनै बबेनिफ्राय फैनाय बे फरेस्ट एबा एनजिअ डिपार्टमेन्ट बिसोरो गाज्रि रोखोमै बिसोरखौ बुनानै गालांदों। दा बेजों लोगोसे खोनादोंबो दखनाबो खुनो होननाय। दा बेखौ खोनानानै जोङो रायजो राजा गासैबो बर' हारि जों गासैबो दुखु मोननानै दङ। दा जोंनि गामिनिल' नङा, दा जेसेबांनाखि बर' हारि जोंनि बे बिटिसिनि बा बिटिआरनि ओनसोलावहाय दा जायखौ बुंदों सान्ति सुक्ति परिबर्तन सरकार, दा जोङो सानदोंमोन सान्थियैनो जोङो बर' हारिफोरा बर' फिसाफोरा मोजाङै मोजां जोङो थानो मोन्थायखौ मोनगोन बा थांलाय फैलाय जोंनिया जान बाहनफोरखौहाय जोङो सोलिरायनो मोनगोन बेखौ जों आसा खालामदोंमोन। दासिमबो जोङो आसा खालामनानै थायो, नाथाय जोङो नुनो मोनबाय दा बै बारावहाय जेनोखि पुलिस बिफाननिफ्राय सानै जोंसार बसुमतारीमोन, दा बिसोरहा दाय गैयै सुबुंफोरखौहाय सानैखौ गावथारदों। दा बेनि बिसयै दा जोंनि जेनोखि सरकार दासिमबो मथा मथि मोजां भाबैहाय गुरुत्व लानायखौ जों नुवाखै। आरो बेजों लोगोसे जोंनि जेनोखि आइजो माहारि आरो जोंनि बर' फिसाफोरखौ दासिमबो असान्तियावहाय दोनलांगोन नामा बिनि बिसयै गोबां मोजां राहा लामाखौ नागिरगोन ना नागिरा। दा बे समावहाय जोंनि जेनोखि एम रन्जित बसुमतारी बियो जोंखौहाय लोगो लानो होननानै जोङो आसा खालामदोंमोन। जोङो फरेस्ट अफिसावहाय जेनोखि उल्टापानि रेन्ज अफिसाव जोङो मथा मथि 11टा समनिफ्राय जोङो नेबाय थादों, आसा खालामदोंमोन जोङो जोंखौहाय लोगो लानो होननानै जोङो आसा खालामदोंमोन। जोङो फरेस्ट अफिसावहाय जेनोखि उल्टापानि रेन्ज अफिसाव जोङो मथा मथि 11टा समनिफ्राय जोङो नेबाय थादों, आसा खालामदोंमोन जोङो रायज्लायनो होननानै मोजां गाज्रि जेनोखि घटना जानानै थांनाय बे समाव जोङो आसा खालामनानै जोङो आसा खालामनानै नेनाय समावहाय मथा मथि जोंहा 4टा समसिमाव जोङो नेदों। ओमफ्राय बे समावहाय उल्टापानि रेन्जनि मानगोनां फैलाव सारमोन आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बिसोरो खबर हरबाय जोंनियावहाय EM सारा सफैलालै, माथो दस्रासो बुंलांबाय बे बाथ्राखौहाय बुंबाय। गावसोरबो बुंदोंमोन जाहैबाय सार गावब्राफोरा सारजोंहाय रायज्लायनो होननानै नेगासिनो दङ, दा रायज्लायहैबा मोजां जागौमोनदां होननानै बेखौ बुंदोंमोन। दा बेवहाय दा बुंफिनदों जाहैबाय नांला दे मालाबाफोर लोगो हमनानै रायज्लायजागोन। दा बेवहाय जोङो गोबां आसा खालामदोंमोन रायज्लायनो होननानै, जाहाथे बेफोरो कमप्रमाइसफोर जागोन नामा होननानै जों आसा खालामदोंमोन। नाथाय जोङो नेनानै जोङो आसाया जोङो नेब्लाबो मोनैलाय उल्टापानि रेन्जनि अफिसार जेनोखि फैलाव सार आरो बिनि
फरेस्ट डिपार्टमेन्ट बिसोरजोंहाय जोङो गोबां बाथ्रा रायलायबाय जोंनि जान बाहन जेनेबा मोजां सुबिदा जोंनि लामा आरो गावसिनि लामा थांलाय फैलाय फरिसयफोरखौहाय जोङो रायलायबोबाय जाहाथे मोजां गाज्रि नोंसिनि सायाव बा जोंनि सायावहाय बेफोर गाज्रिया दाजालायथों बे बाथ्राखौ जोङो रायलायनानै जों क्लियारखौ खालामनानै फैदों आरोखि दा मानगोनां जोंनि फैलाव साराबो जोंनि सायावहाय गाज्रि हाबा आखुफोरखौ मावाखै आरो जोंबो बिनि सायावहाय जों गाज्रि हाबाफोरखौ नुवाखै आरोखि आयेनारि माबाफोर राहा लाजानो लुबैयो नामा नोंथाङा आयेनारि बे जाथायनि सायाव दा बे जाथायनि सायावहाय जोङो लुबैदों जेनोखि बुदोंमोन बे मानसिखौहाय जेनेबा दिहुनना होयोब्ला जोंहा मोजां सुबिदा जायो ना आरो उनावहाय बेफोरबादि जालांबावगोन नामा जों सन्देह थायो आरोखि बेफोरबादिखौ जुदि दिरुनाब्ला दायनिगिरिफोरखौ दिरुनाब्ला आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय जोंनि रायजो राजानि मदआवहाय आङो सासे गारजेन जानानै आङो फंनैसो बाथ्राखौ बुंनो हास्थायबाय बेनो जाहैबाय दिनै जोंहा परिबर्तन सरकार जानायजों लोगोसे गोबां मानसिफोरखौ खहा खालामबोनाय नुबोगासिनो दङ दा बेनिखायनो आङो दुखु नांदों दिनै जोंहा गथ' गथाय बेबादिनो गोजान जायगाफ्रावहाय जोंहा थांनो गोनां जायो स्कुल फरायनाय मा फरायनाय बेवहाय माबा मोनसे जाथाय जायोब्ला जोंहा गोरोन्थि जायो ओंखायनो जोङो दिनैहाय मोजां परिबर्तन जानायजों लोगोसे जोङो मोजां जाजानो लुगैयो दा बिनि खेथ्रआवहाय दाखालिसो 15 थारिख फेब्रुवारिनि बे मोनाबिलि 8टा साराय 8टा टाइमावहाय मोसौ बायनानै लाबोदोंमोन जों राङाफारानिफ्राय बे मोसौ बायनानै लाबोनायावहाय बिथांमोनहा बेबादिनो फैनानै बिसोरो मेंनायजों लोगोसे मोनाबायबो होननानै मैदेर दावदोद हाग्राबारियावहाय थांनो हाया होननानै बिसोर खुथियाव थादोंमोन 8 नम्बर खुथियाव बे खुथियाव थानायावहाय बिसोर बबेनिफ्राय फैनानै फरेस्टफ्रा फैनानै बिसोरखौ आक्रमन खालामदों गोगोमैनो बुदों दा बुजाग्राफ्राबो माने अखानायै थाबायनो हायाखै आरो बेबादि गोबां जखम खालामदों दा बेनिखायनो आं दुखु नांदों मानो होनबा जोंहा दिनैहाय बर' जाथिया गावजों गाव एना एनि गावजों गाव थैलायनायनि सम्भाबना नामा आङो बेखौ गामिनि जानानै आङो दुखु मोननानै बाथ्राखौ आङो बुंदों दा बेनिखायनो जोंहा दिनैहाय साफ्रोमबो बर'नि फिसाफ्रा बेबादि जानानै थांबाय थायोब्ला खहा जाबाय थायोब्ला जों मा मावनानै जागोन सासे मानसिया बेबादि मोसौ बायनानै लाबोनाय बेफोरखौ जुदि अबजेक्सन खालामोब्ला जों मा मावनानै जानो आङो बेखौ गोख्रों भाबै आङो रायदों सरकारखौ आरो बेबादिनो दिनैहाय बे दिग्लि फारायावहाय दिनैहाय मोनसे टेक्स बे टेक्सआ मानि थाखाय जों मावनानै जानायनि थाखाय बहाय माने लाखिनांगौ नामा न' बां जों लुनानै थानो मोना नामा जों हाग्रानि मानसि नामा फरेस्टफोर बे फरेस्ट गेट दा बहाय दिग्लिनि फरेस्ट गेटआवहाय लाखियो बेबादिनो सिमेन्ट लाबोबाबो लाखियो आरो बेबादिनो थिंफोर लाबोयोबा लाखियो बेफोरबायदि टेक्स लानानै जों मानसिफ्रा बोरैहाय जोङो थांनानै थानो आङो बेखौनो खावलायदों दा मिडियानि गेजेरजों आं बे बाथ्राखौनो आङो बुंबाय हामबायसै गोजोन्थों गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256